बहा थांखोब्रा ओइ मेख्ल ओरै फैसाय बहा थांबाय थायो मा जालायखोब्रा औ आयं र थांगौ मामोन आयं बै मोसौफोरा हैजोब्बायना हैबाय आयं दहायनो आरो बै दुब्लियाव माइनि हाग्राखौ फुनांगौमोन फोजोबदोंना फोजोबाखै आयं एसे थांबावदों दिनै जोबगोन मैया मोनाबो जानायखाय हास्लाबासै दे मेख्ल खामानि एसे मोजाङै नायनानै मावदो दे आयं ओइ आबै उपासि आबै बै साहा फुदुंनाया जादोंना जायाखै जाबायबा लाबदो औ जाबाय र' आबौ नै आबौ साहाया दोन आबै बेयावनो दोन बै सियारखौ लायनानै जिरायफै आबै बेयाव नाङा आबौ दानो आयं बुरैया आंखौ नुबाथाय रायगोन थोद जाम्बि बेखौनो गियो नामा आं दिनैयो निकासि बाजाराव थांनो नागिरदों नोंनो माबाफोर नांगौबा लाबोफागोन आङो नांनाया आबौ उपासि ओइ उपासि उपासि आयं हिनजावा लेंहरबाय आबौ थांगौ आयं बे पापि हिनजावा मानो लेंहरनायखौ साला मालाय इसेबां साफा रायजो जानायाव
बोराबनायखौसो नुदों हनै नोंसाजों मोजाङा फैसा बिदोंमोन आंनाव मोनैनि बोराबनानै थांबाय हा हरनो हादिया माजों हरनो आंलाय फैसाफोरानो गुबुनावसो दंहैजोबो हा बे आफा जांगिलाखौलाय खबर लाथाराखै लानायालाय लादोंलै बुरै हा फैनायाबा माला फैगोन बिहामजोफोरखौ माला लाबोगोन मावनोनो हालाय लांला आङो ए बुरै मावनो हामारला नङ हालाथ' आरो हा नों मावनो हामारलाबा आं मोनसे बाथ्रा सानबायमोनलै बुरै हा मा बाथ्रा सानखो ना बिहामजोखौनो लाबोमानो सानबाय नङालै बाबुआबो उन्दैथार दानो मानो बिहामजो नांगौ बे न'आवनो मावग्रा सासे दंखाबावो बेखौनो गदाय लानोसै नामा आङो बुरै नोंखौ रानि बायदि फज'नानै जाहोगोन आं बुरै मा होनदों नों मा होनदों लबिया बोराय ए बेरेबा आखि दांबायदांलै आंलाय जोसिगोनदां जानो नंला मा सानखो जेबो नङा बुरै बे फाफ्रि बोरायनि लिजरा खालि रुवाथिखौल' नांला आंनो रुवाथि सुवाथि होखारजोबसिगोनसै आङो ओइ नानि बिमा नों थानानैलाय मानो बेलेगखौ गदाय लानो नोंलाय नायगोन आं बिहामजोखौनो नायसिगोन थाब नायदो बोराय बे हिनजावखौ रावबो दाहोनायानो लांखाराब्रा दालां लांबाबो मोजां जासिगौमोन खान्थि गेसाला बेजों दाबो दै राबासैब्रा सान्दुंआबो गोसाथार नै ada बेख्लो dia लोंफैदो मानो मोनला मा जों सिथाब सिथाब थायो मिथिखाया नोंहा आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो होननानै आंथ' थानो होनना थायाना फारसेथिं जों गुबुननि गोनां बिसोरनि खोथा मानियाब्ला बोरै जानो आदा अब्लाबो नों बिनिफ्राय एसे गोजानाव था जागोन दे आदा आंबोथ' नोंखौनो मोजां मोनोना नंगौ थाव थांसै आदा ओंखामाबो मोनखाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बिबि प्रडाक्शन चेनेलाव बरायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअ बानायनायखौ